नै मादैया जोमसै बरिया मोजां नुदोंना लोगोफोर हेल' सनाफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर आसा खालामो नोंथांमोना दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन ओमफ्राय लोगोसे आसा खालामनाय थाबावो आंनि भिडिअआव सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबावदे सनाफोर दे ओमफ्राय आंहा नै दिनैबो जानायनिफ्रायसो नोंथांमोनखौ बरायहरलायबाय ओमफ्राय जानायनिफ्राय स्टार्टिं जोंना भिडिअआ मा भिडिअ देखायलांनो हायो नोंथांमोननो देखायनो नाजानोसै नोंथांमोना नायलांबाय थादोल' दिनैबो ओमफ्राय नै आं टमेट' सावनानै लादों टमेट' बाथोन ओंख्रियानो गैथाराहाय सनाफोर एसे बाथोन बुथोन माबा खालामलु खालामला सिफ्लेलु सिफ्लेलाबासो आंहा गोथाव मोनो नै बेबो खर'आ राखाबखाबसो बायनाय टमेट' नालाय दाबादिनि एसेल' माखासेखौ गारनोसै आं नै सामब्राम गुफुर सामब्राम गोजा थाव गोथां होखाजोब्बाय आङो गासिखौबो मादैया दामानि एकदम ओंख्रियानो गैथारा गलाम जाथारदों ओमफ्राय बरिया गोथाव सनाफोरहाय नै ना गोरैजों ओमफ्राय थारुनजों बिराद गोथाव जाखादों ओमफ्राय गोथावआथ' जादों आं सेस्था खालामनानै थारुनखौनो बायनानै जानो बाबाय आं थास'फोरखौनो नै कुकाराव रुनायानो मोना कुकाराव रुनायानो रागा जोंदों आङो नै ना गोरैखौ जि गोलाव मासिनो होथारदां जानो दसनाफोर नायलांबाय थादोलाय मादैनि जानायनि भिडिअखौ मादैया दिनैबो सिम्पोलसो जानाया सामफ्रामबोहाय बेदर मोनबाय थाना लुगैथारबाय थारुनखौनो बायनानै जानो बाथावथावसो जाबायलै माबा मोनिखौनो जावला बायनानै फानजोब्बाय दाम मोनोना ओमफ्राय थारुना बियो मा थारुन होनदोंमोनलाय आबर सावन औ दाउमासार थारुन खिन्थु आं बै मोनि थारुनखौ बिराद गोथाव मोनो जानो नास्राय गोरि बिदै दंलायथारोलै नै सनाफोर खिन्थु बायनानै लाबोनायसो बे नाया मोननाय नङा गोथाव सोखो मोनजालायथारदों लकेल ना गोथावथारलै थारुना आरो मोजां मोननायबा गोथावसिन जागौमोन मा आंनि गिलासाव दै लाबोलाय लानोबा दं थाबथानोसै बिमाया आं मानो गिलासाव दै लानो बावोथाय आं मिथिया सब समाय बावो नायें जा नायें खि आंना गाला गिला जोबलाय जानायफोरा
गांनाय हाथालामोन tometo batwnaबो होआखै रायलायनो रोंलाय लायासै थरसा थरसि होथारबाय लोगोफोरनै मादैया जोमग्रा देखायनो नागिरदों जोमग्रा मोजां क्वालिटि जोमग्रा हाबफैदों आंनाव जियाबो जि गिलिरनै ओमफ्राय दामाबो मोजां जियाबो मोजां ओमफ्राय बेखौनो नोंथांमोननो देखायनो लादों आङो नायलांदो नै बिराद मोजांखा सयथिबो नै रुगुङाव माबायदि ओमफ्राय नै बेखौबो रोंलायलाङाहाय भिडिअ खालामफेरिखायनो नै सनापुर मोजां नुदोंना नुवाखै बिराद मोजांखा क्वालिटिया आंथ' जि फसायदों नुनाय मोन लाजोबनोसो लुगैदों आङो नै लोगोफोर आं जेखौ फसायदों कालार बेखौल' नोंसोरो देखायबाय आं खिन्थु बिनिफ्राय साबसिनबो दङ ओमफ्राय गुफुरखौबो जि मोजां नुदोंना सनापुर आयु जिनि क्वालिटिजों आगरजों बिराद साइज नुखादोंलै सयथिबो नायलाय बिराद मोजां नुखादों मोजां जाथारदों जिया सोरबा ब्लेक कालार बिराद नागिरोना बेखायनो आं नैबे ब्लेक कालारखौ देखायनो लुगैनानै देखायलायबाय नै बरिया साइजखा नै फैखागोन मोजाङानो बिराद मोजां नुखादों नै ब्लेक कालारनि आगरफोराबो बिराद मोजां मेचिं जादों लांफै सनाफोरनो सोरनो ब्लेक कालार नांगौ मावनो बेबो खम रेन्जनिनो ओरैबायदि मोजां दांबाबो दांदों बादिखौनो मोनखाया आरो बोरैबा माबा मोनसे मोजां खमावनो बेयो खमावनो लोगोफोर बेखौबो लाबोदां बेखायनो देखायफाबाय आं खम रेन्जनिबाबो आरो देखायनो लुगैबावबाय आं माबायदि आंबो नायाखै नै नोंसिनि गेजेराव बोलाना नायसै वाव बडि अल बडिसो माथो बिहा वाव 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 अल बडिबो सौफैदों नै आयौ बिदिसो जादों आरो नै सनाफोर इन्दि बादि नुखादों अल बडिसो बेहा आंबो मोनथिया दासो बोलाना मोनथिदों मोजां ओंखारदों नै अल बडि आगर बाबारे मोनसे देखायबावनोसै बेबो गोदान केसा पाटनि जोमग्रा सनाफोर ओरैबादि मोजांखा केसा पाटनि नायनोबो मोजां दामाबो मोजां केसा पाटनि लोगोफोर फुजानि नामाव लांफैदो ओरैबादि मोजां मोजांथार ना बेयो एसे गोमो फुरला पिंक कालार ग्रे कालार आकाशि नै बिसोरनो नैबे पिंक बिसोरनो बारा बुरजा मोनाखै पिसखौ सेलायलायनायसो बियो ओमफ्राय लांफै थाबनो फुजानि नामाव मोजां नुदोंना लोगोफोर नै मादैया जोमसै बरिया मोजां नुदोंना लोगोफोर बिराद मोजांखा ओरैबायदि मोजां खुन्दुङा दांबानो माने बोरैबा मोनसे मोजां मोनखायो आरो लानो लुगैजोबखागोन नुबानो
सनाफोर लांफैलायदो फुजानि नामाव गांसे गांसे बयबो आं बेथ' ओंखारबाय थाखायो नुफ्लायबाय थाखायो बयबो होमबाबो नै फुजानि नामाव जोंख्लाबलायनाय बारा बुरजा दाम नङा बेहा एसे खमावनो हरगोन लोगोफोर नै मेल्ला कालारनि दं लांफैदोल' नोंसोरो मोनलायनाय नङा माबा थाब थाब लांफै नै बिराद मोजां मोजां नै कालाराबो जि समायना समायनाखाहाय सयथिबो बिराद समायना समायना कालार आंथ' लाजोबनोसो लुगैलायदों दे लोगोफोर ब्लाउसबो फैदों नै फोरलाब फोथाब हावा हावा के हावा नै ओमफ्राय आंहा हावा हावा गानदों नै बेजों सेम बारा हाबबो नङा मोजां मोजां नुदोंना लोगोफोर ओमफ्राय नै बेहाबो हावा हावा के हावा ला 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 नै ना आयसा बायदि मोजांथार सनाफोर लांफै कालार दं नै मेल्ला कालार दं नै बरिया बरिया नै ब्लेकखौ देखायबावनोसैसो आंहा नै ब्लेक कालार दं सोर ब्लेक कालार नांगौ लांफैदो माबा लांफैदो हावा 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 लांफै सनाफोर बिदिब्ला आंनि दिनैनि लांफै सनाफोर आंनि दिनैनि जोमग्रा गस्लानि भिडिअ होनाया एसेयावनो जोब्बाय ओमफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय बयखौबो रोजा रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय गोजोन्थों।